बिटिसिआव सोमजिखांदों मोनसे एनकाउन्टार जाथाय जेरै दाय मावदों एरैनो साजा होदों बे समाव बिटिसिआव थारैनो मोनसे गिदिर खौरां मोनसे बिग ब्रेकिं आपडेट जेरै दाय मावदों एरैनो फिननाय होदों फिन साजा होदों बे समाव बिटिसिआव नोंथांमोना मिथिगौ जे क'क्राझाराव मोनसे खास्रि बिस्रि जाथाय जानानै थांदोंमोन खास्रि बिस्रि जाथाय जानायखौ नोंथांमोना बयबो नुनो मोनदों जे सासे देहायारि जेंना गोनां हिनजावसा सासे रुफिकुल इस्लाम मुंनि दुथां सुबुङा जिनाहारि खालामदोंमोन आरो बे जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ पुलिस बिफाना एनकाउन्टार खालामनानै जोखोम खालामनाय जाथाय जोंनिसिम खौरां सौफैदों बे समनि मोनसे गिदिर खौरां बिटिसिआव सोमजिखांदों एनकाउन्टार जाथाय जेरै दाय एरैनो फिननाय होदों आसाम पुलिस बिफाना पुलिस बिफाननिफ्राय बे समाव गोख्रों साजा एबा बे समाव जेरै दाय मावदों लोगो लोगोनो साजा होदों बे समाव पुलिस बिफाना मोनसे बाखनायजाथाव हाबाफारिजों बुंनांगोन मानोना बे समाव जाय दुथां सुबुं बे दुथां सुबुङा सासे देहायारि नोरजिया सुबुं आइजोखौ बा हिनजावसाखौ बे समाव खास्रि बिस्रियै जिनाहारि खालामदोंमोन रुफिकुल इस्लाम मुंनि सासे सुबुङा दुथां सुबुं लंपट सुबुङा आरो बेखौनो बे समाव पुलिस बिफाना खारनो नागिरनायाव आइथेङाव गुलि गावदों होननानै बाथ्रा बुंथिदों एबा बे समाव मोनसे जोंनिसिम खौरां सौफैदों मैडम दुई लाइन मान আসামি অকমান জখম হৈছে আমি চাই এই পুলিশৰ দুজন মান ঘটনাটো ক'ত হৈছে जेरै दाय मावदों एरैनो लोगो लोगो साजा होनाय नुनो मोनदों बे समाव बिटिसिनि क'क्राझाराव सोमजिखांदोंमोन बावैसो सान सिगाङाव एबा बे समाव मोनसे खास्रि बिस्रि जाथाय सोमजिखांदोंमोन सासे देहायारि नोरजिया हिनजावसाखौ बे समाव सासे रुफिकुल इस्लाम मुंनि सुबुङा खास्रि बिस्रि जिनाहारि खालामदोंमोन आरो बे जिनाहारि खालामग्रा दायनिगिरि रुफिकुल इस्लामखौ बे समाव एनकाउन्टार खालामनाय जाथाय सोमजिखांदों क'क्राझाराव एबा बिटिसिआव थारैनो मोनसे गिदिर खौरां जेरै दाय मावदों एरैनो लोगो लोगो साजा होनायखौ नुनो मोनदों आसाम पुलिस बिफानखौ मोनसे जेरैबायदि दाय मावदोंमोन रायजो राजाफोरानो बेफोरबायदि लुबैदोंमोन जे बे समाव साजाखौ थाबैनो होनांगौ दा थिग बेबायदिनो एनकाउन्टार खालामनायखौ नुनो मोनदों नाथाय बे समाव जोंनिसिम जाखिनि खौरां सौफैदों बे खौरां सौफैनाय बायदिब्ला पुलिस बिफाना एनकाउन्टार खालामदों एबा एनकाउन्टार खालामनानै बे समाव आघात खालामदों रुफिकुल इस्लाम मुंनि सुबुंखौ बे समनि मोनसे गिदिर खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव फोसावबाय मैडम दुई लाइन मान আসামি অকমান জখম হৈছে আমি চাই এই পুলিশৰ দুজন মান ঘটনাটো ক'ত হৈছে